रायजोफोर मा होनबावनो दा बिबाना मोनबाय जेला मा बेखौ पत्र लानाय होनबाय नामा एकदम आङो बे फुजानिफ्राय ओरैबायदि जाखादों रायजोफोर माने आङो माबायाव मा होनो इउटुबाव सिनायबोबाय लामा लामा माबा लास्टआव रायजोनि बोसोन मोनगोन होननानै खोन्थाना होबाय खाफाल मोजांब्रा होमबानिसिम दाउन थाखाबाय आङो इसोरासो फैदो प्रथमावनो कमिला ओंखारना होबायना फिया खरै जायो नोंमा उन्दैनि फिया खरनाया गाज्रिमा फिसालै बेनिखायनो आंनि गुजुनायबा आंनाव गोलैबाय थागौमोन खालामबावनो माने इसोरनि अने आं 50 लाखनि लटारि मोनबाय जेला मावनांसिगोन गला माने आंनि बुंनानै लानांगौआ बेनो जाहैबाय रायजोफोर आंथ' लेखा रोङा नालाय आं खुगाजों जि बुङो बेखौनो रायजोफ्रा जादों होनना गनायना लानांगोन माने जायिखौबो आंथ' जागाय होननानै बुङो आंनि गोसोआव साननानैसो बुंनाय जासिगोन आरो बिजाबखौथ' आं रोंला जाहैबाय रायजोफोर आंनि दा बुंनांगौआ बेनो जाहैबाय आरो आंनाबो बिदिनो मोनसे उन्दुनायाव माने इदि सोबोनाय आरोना जाखाजोबनानै दं मोनसे बिराद जेंना देखायदों बेयाव जेंनायाव माने हाग्रानि जोंहा गणेश बाबा मैदेरखौसो मोनदों आंनि न'आव जि सोरगिदिं बेंखनबायदोंना आं बेखौ दा खालामदों माने आंनि फिसाजोबो ओमफ्राय नुदों आरो हिनजाव गासैबो दंमोन आरो बिदिनो ओमफ्राय आं गोसोआव सानबाय बुंबाय बेफोरबायदि नुफेरा नुग्रा मा गोसोआव दा सानबाय आङो माने जोंखौ फरायसाबा माने मैदेराबो माने आं रानिखौ बांद्राय आरो बोरैबा मा खालामो मा मागोन ओमफ्राय आं गोसोआव माने जेबो सानाखै आरो साननाया जुदि नों आंखौ जुदि माबा मोनसे खालामो आं माबा मोनसे खालामगोन एखेबारे आंहाबो फिसाजोंसो बावफिनदों फरायसाबाया माने मा होनो बेखौहाय थान्दै गाज्लाय न' मानसि थांना लिङो नालाय बिथांगा थान्दै लिंग्रा बेनिखायनो थान्दै गाज्लाय होनाय जायो ओरैनो जेबा सिम्पलै हालमाजिया बेलेग सोदोब जोंनि बर' सोदोबा थान्दै गाज्लाय हालमाजि खामानि दामानियाव लानांसिगोनथ' आरो लटारिया नैबे जाबाय बिहाव बे बिहाव लटारियासो खालामबायबा दिनैहाय आङो नोंथांमोननो मोनसे गोदान नेम बायदि बियो माने मा जाहैबाय जोंनि नैबे 3 नं दन्थिपुर गामियावहाय दिनैहाय माने माबायदि मिथिबायना देउरि आसारि रायफोदगुरु गासिबो माने बिदाय होगोन आरो माबायदि बिदाय होगोन आरो बिदाय होखांनायनि उनावहाय आरोबाव लटारि जाबावगोन आरोबाव नेक्स्ट माने सोर मोनगोन आरो सोर मोना बेखौहाय आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ दायो बिथांमोना साबेसेमोन देउरि बा गाहाय देउरि आरो लेङाइ देउरि बा रायफोदगुरु रायफोदगुरा बेखायनो आङो नोंथांमोनखौ जायखिया दिन्थिलांसै नैबे आङो 3 नं दन्थिपुर गामिनिफ्रायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नाय माने फैबाय थानाय जोबजासिमावहाय आरोबाव नै बिथांमोननि गेजेरावनो नैबेयाव 3 जिरायदोंना लाइनाव नै बेहाय आंनि उनावहाय बिसोरनो आखोबाव माने जों गासिबो रायजोआव न'खरबेसे दङ बिसोर गासिबो माने लटारि गेलेगोन बेखौहाय जोङो आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ नोंथांमोना जायखिया नायफालांबाय थाबानो जाबाय नङा होमबा जोबजासिम बिसोरनो जाहैबाय नै बे गाहाय देउरि बे लेङाइ देउरि ओमफ्राय बियो खसाब गानाखैना रायफोदगुरु दायो बिसोरो नोंसिनाथ' दिनै जोब्बाय जोबसिगोन बोसोरथाम बेनिफ्राय आंखौ दाहाय लटारियाव गेलेफाबावनांगौ आंथ' बुंनांला होनना बुंदों जों एसे जिरायनो लुबैयो आरो दा लटारियाव मोनफिनबा मा जागोन लटारियाव नामखौ देरबा 3नि गेजेराव सोरबा सासे मोनफिनगोन बायदि सानदों 3 बिथोराव 3जोंल' गेलेगोन माने लटारिखौ गामियाव न'खर बेसे दं गासिबो आरो आफादगिरि नेहाथारिनि गासिबो लटारि नङा होमबा मजा जागोन माथो इदिबालाय दाहाय नायनो ना सोर मोनगोन खाफाला माबायदि मोनदों दा मोनफिनगोन बायदि सानदों नामा बिखा गुलुब गुलुबनो
सानदोंआनो सानदोंआनो मावबाय थानाय जेब्ला नोंलाय मा मोनफिनगोनखौ सानदों नामा मोनफिनबा मोनफिनबायब्रा मोनफिनबाय माथो सोरबा गिदोंनो सासेया गिबाबोथ' गला माबा रायजोनि मुसावरि जाबायना बायो नामा बानायाथ' बाथावथाव माबोरै बाथावथाव खसाखौ दिनैसिम गानथारनांगौ खसाथ' गाननांगौथ' आरो ओरैजाय नै बिसोरनि थाखाय माने एसे दिन्थिनोसै नै सासेनो माने मान बावसिना बिसोर ना नै सासेनि सानैनि साथामनि साबा आरो बेजों लोगोसे नै बिसोरना थफ्लाया बेयो मा बुस्थु बेदर बा बेदर होखाबावबायसो दाहाय माने बिनि बेलायावहाय सोर माने मोनगोन माने मा हालमाजियाबो सोलायगोन नामा एबारनो हालमाजियाबो सोलायगोन नै बिसोरनि गेजेराव एबार सोर हालमाजि मोनगोनथाय मिथिला हालमाजि मोनबा नों गोसोखौ माबायदि मोनगोन मोनबालाय नांला मोनबा मा नाङा होनबा गबाय नोङो गनाय नङा हालमाजि मोनबा मा जागोन नाङा लथारि मोनबालाय नाङा मोनबालाय नांला मोनगोन नामा नोंबो नै बुरिया लथारियाव मोनबा मा जागोन हालमाजि मोनबा आङो माबाजों दोनलांनांगोनलाय नोङो गारिजों गोथाव हामलायनाय सान्दै गार्जेन दौरि जौसि रायफोदगुरु बिथांमोनखौ साब्रैखौ जों सोलायनाय जासिगोन दा सोलायगोनबो होनना बुंनो हाया जोङो सोलायनाय समाव गावसोरखौ मोनफिनबायसो बे गावसिनि भाग्यसै नोगोद जोङो सोरनोबा होबाय 1 लाख 20 रोजा सोरनोबा 1 लाख सोरनोबा 30 रोजा 1 लाख 30 रोजा गय जरा जोंहा दा बागनाय बिबान मोननाय सोद्रोमाफोरा बेफोरखौ बेखिनिखौ मोननानै जे जोङो गोजोनबाय होननानै साननानै लागोनखौ जोङो आसा खालामबाय थाबाय मान बावनायल' जाबाय साबायखर रायजोफोरा हायखौनो आंदावो गोदोनिफ्राय बावबोनाय हिसाबै बेदरनि थफ्ला बिथांमोना रायजोनि जानानै बहुद खस्थ' मोनबाय बेखौनो नैबे बेदर थफ्लाजों गोजोनगोन होननानै जों बिथांमोनखौ मान बावबाय मोननै लाबाय रायजोफोर मोननै सार जरा सासेयाव जोंहा बेदरखौ थफ्लानि राननाय जाबाय रायजोफोर ग्राम थफ्ला सासेयाव 250 ग्राम बिसोरल' फास मोनजाग्रोयो माने बिनि उनावसो गासिबो रायजोआ मोनजासिगोन इयाव रावबो गैला मा बे नुदोंना नै खनबाय गायदौरि ना रायफोदगुरुसो रायफोदगुरुआनो रायफोदगुरु जाया दानिया फैबाय आंनि जोंनि बिलिनायखौ नोंसोर गनायाथ' ओंखायनो नोंसोर आस्थिखौ मोनबाय थाग्रा रायजोआ दा जियावनो जादोंला जावसेयावबो जोंखौ मोननो नाङा जावसेखौ जों रायफोदगुरु गाहायगिरिखौ जावसेयाव लाथारनांगौ बेखौ लिरनानै होदो सिफायनोसै बे देउलि जाबाय नालाय सिफायनायनि थाखाय लाथारदोंमोन लटारि ओइ नै दानिया फैबाय मोनसेल' खन अमल बसुमतारी खनबाय लाबोदो मा मोनो जाखाबाय खोथा गैला हे भगवान जोंनि गोलै नामखौ मा होनदों आमाया जोंनि गोलै साथिरा सारायनायाखै दानिया खनगोन जा मा होनदोंमोनलाय रिता सदियारि एबारसो खाफालाव गेवबाय बायदि मोनदां जायालै जोङो खननै खनथाम गेलेनो मोनफिनो जोंनि जादोंबा खननै खनथाम जायोबा जोंनि जाथारबाय एबार खाफाला गेवबाय दानिया फैबाय सुत्रा ब्रह्म लटारि
लटारि जुमिया खनसे सिखारना मेथाइ खनना मोसानांगौ बेनिफ्राय खनसे कनसिडार दं नालाय बिथांखौ खनसे मोसायोबा जों रेहाय होगोन आरो खनसेबाव नङाबा बिनो थानाय जासिगोन आरो रायफोद गुरु हिसाबै जुमिया मोसासिगोन रायजोफोरनाय दे जुमि मोसादो बेवनि बोसोरथाम रायफोद गुरु बोसोरथाम बावबाय आं माने एसे जिरायनो लुबैबाय बोराय जिरायनो लुबैदों आरो आंखौ मोननो नाङा होनना बुंखाथारदों बे रायफोद गुरु मोसाबानो होथ'वाखै आरो माबोरै इदि फैफिननो उल्टा ओरै रायफोद गुरु एखेसै समानसो थाजायो आं बेनिखायनो खनसे गेलेफिननो थाखाय गामिनि बे खोथाया माने दहाय होनखानाय जादों नालाय माने खननैसिम कनसिडार माने खनसेखौ जों कनसिडार होबाय नेक्स्ट एबार गोग्लैबावोबा बिथाङा लानांगौ जायो आरो बिथांनि गग्लाखौ जोंहा माबायाव बक्सआव सोफिननाय जासिगोन आरो एगेन बावना खेबसेबावना एबार खनसे गोग्लैबा बेनो कनसिडार गैला कनसिडार गैला होननानै जोङो रायजोनिफ्राय खावलायनाय जादों रेडि लागाव खनबाय जोंहा राजा मनजय बसुमतारिया रायफोद गुरुनि थाखाय मनजय बसुमतारिया खनबाय अजय डाबल अजय बिराद मोजां खाफाल अजया रायफोद गुरु जानांगौ बिथाङा थाबैनो गुजुंद्राय फैनानै सलायनांगौ नङाबा बिनि बिहामजोआ सलायनांगौ जों मिथिया बिदेशआव था गुजरातआव था जोंबो थांनो हायो नङा होमबा दा बेयाव रेहाय गैला रायफोद गुरुआ अजय जाबाय बेबो नामा मोनसेल' नङा बिहामजो नायना लाबाय डाबल अजय नाय नङा बेखौ गोजौबो अजय गाहायावबो अजय नंगौ दा नंगौ बेनिखायनो बिथाङा कनसिडार गैला बिथाङा फैनानै रायफोद गुरुखौ सलायलांनांगौ